खुलुमबाय रायजोफोर बे थांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै स' रायजोफोर आङो नैबे माखासे बिजाबनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों नोंथांमोना नुगासिनो दङ स्क्रिनाव होजानाय बे बिजाबा सोरनि बिजाब दा जोङो बे बिजाबखौ नायोब्ला से थाखोनि फरायसाफोरनि बिजाबा गासैबो आसामिस रावजों लिरजानाय दा बेखौहाय जोङो माब्रै बर'नि बिजाब होननानैहाय जों फोरमायहोनो हानो रायजो बेयावहाय नोंथांमोना नुगासिनो दङ जौखोन्दो हेन्डराइटिंखौनो जोङो गासैबो बिजाबखौनो आसामिसजों लिरजानाय हेन्डराइटिं जोङो नुगासिनो दं दा माब्रै जानानै फैखो बर' हारिखौहाय आसामनि सरकार डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसामिसफोरनि जेसेबांनाखि लिडार्सफोर बर'नि जि राव बेखौहाय फोजोबनो सेस्था खालामबाय नामा आरो फारसेथिं जोंनि लिडार्सफ्रा बेफोरनि सोमोन्दै जेबो ध्यान गैया नामा दा माब्रै बे बिजाबा ससियेल मिडियायाव भाइरेल जाखो आरो बेबायदि माब्रै बर'नि थाखाय से थाखोनि फरायसाफोरखौहाय फोरोंनो थाखाय बे बिजाबा पाब्लिश जाखो जोबोद दुखुनांथाव इउटुबार्सफोरनि भिडिअ नायनायजोंल' नङा रायजोफोर बे बिजाबखौ नुनाय लोगो लोगो गुदि सोलोंसालिनि जायफ्रा फोरोंगिरिफोर बिसोरो गासैखौबो दायथ' लानांगौ लोगोसे फरायसाफोरनि गार्जियनफ्रा बिमा बिफाफ्रा बेखौहाय होबथानांगौ बे बिजाबखौ फोरोंनो मोना होननानैहाय जोङो होबथानांगोन नङाब्ला फैबाय थानाय सेकेन्ड जेनेरेसनावहाय जोंनि बर' हारिनि रावा गोमागोन बिमानि रावा जोबस्रांलांगोन जुदि बे बिजाबखौहाय गुदि सोलोंसालियावहाय फोरोङोब्ला सोलोंजेननायनिफ्रायनो जुदि बे आखरखौहाय लानानैहाय जुदि फोरोङोब्ला अब्ला जोंनि बर'नि रावा गोमागोन सोरबायदि मानसिया बे बिजाबखौहाय प्रिन्ट खालामखो सोरबायदि मानसिया बेखौहाय सुजुखो बेखौ लिरखो माब्रै डिस्ट्रिबिउट खालामनो हाखो गोसो जानानै ना गोरोन्थि मावनानै ना जायया बेखौहाय पाब्लिश खालामदों बेबायदि मानसिया बर' नङा नामा जुदि बर' नङाब्ला अब्ला बेखौहाय बिजाबखौहाय सोदांखांनायनि उनावसो पाब्लिश खालामनो हायोमोन ना दा बिथांमोना बर'नि हारिखौहाय गुलाय गुजाय खालामनो थाखाय बर' हारिखौहाय हाखराव सफ्लंनो थाखायसो बे खामानिखौ मावदों होननानैहाय आं सानदों रायजोफोर रायजो राजा नोंथांमोन जाय इउटुबार्सआ बे बिजाबखौ होदों बिथाङा थारखौनो होदों आरो बिथाङा थिगखौनो बुंदों जोंनि बर' हारिनि रावा भारतनि संबिधान हिसाबै 8 सिरियाव सोजाबाय अब्ला दासिमबो मानो बर' रावनि बिजाबा बेबायदि ओंखारखो आरो दासिमबो मानो साइनबर्डआवहाय जों बर' रावखौहाय बर' हांखोजोंहाय मानो दासिमबो लिरनानै होनो हाया जाहोना मा जोंनि बर'फोरखौहाय हारसाफ्रा नारसिनो बर'नि दैदेनगिरिफोरखौहाय मेगन खाथेनानैहाय बर'जों बर' नांलाय खमलाय खालामनो थाखाय बे बिजाबखौ दिहुनदों रायजोफोर नङाब्ला माब्लाबाबो बेबायदि गेरेन्टि जानो हाया सोरबा सासे एलपि स्कुल फरायनानैहाय फरायलांनाय गथ'आबो बेबायदि माब्लाबाबो मावा गोसो जानानैनो बे बिजाबखौ दिहुननानैहाय रायजो राजानि थाखाय पाब्लिश खालामनानै होदों जाहाथे बर'फ्रा बे बिजाबखौ लानानै पलिटिक्स गेलेयो पलिटिक्सनि थाखाय जाहाथे बर'फ्रा गावजों गाव नांलाय खमलाय दावराव दावसि जानानै बुख्रुबलायनाय जायो बेनि थांखि लानानैसो बे से थाखोनि बिजाबखौहाय दिहुनदों रायजोफोर दा बेयावहाय दायथ' लानांगौआ सोर दैदेनगिरिफोरनि आखाइ दङ